संसाराव गोजोन सुदेम बाराबारांथों आफा ओम गसाई ओम गसाई थों आफा ओम गसाई संसाराव गोजोन सुदेम बाराबारांथों आफा ओम गसाई ओम गसाई निदाननि समाव गोसोखौ हमथायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथायाब्ला दिनै 19 एप्रिल बैसाग दाननि 5 अक्ट' दिनैनि सानावनो 1998 सनावहाय मुंख्लं फोरदाना दैमारि दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि बोखावजायै दरं जिल्लानि आफादगिरि बिबानाव थाबाय थानाय समावनो माखासे उदखारिफ्रा बिथांखौ नायगारै गावथारनानै गालाङो आरो देग्लाय फैयै फैयै 28 बोसोर जाफैबाय बिथांनि बे मुंख्लं जानाय साना आरो दिनैनि बे सानखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै मोनफ्रोमबो बोसोराव जोङो खुंबोबाय थानाय जादों फालिबोबाय थानाय जादों मोनसे बिथांनि मुंख्लं सान हिसाबै दिनैनि बे साननि गेजेरजों जोङो जिल्लानि जेसेबांखिनि जों बिबानगिरिफोर दङ मोनफ्रोमबो दखरा आफादनि बिबानगिरिफोरखौ जों लिंथुमनानै बिथांनि बे मुंख्लं जानाय सानखौ जोङो गोसोखांनाय जायो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि जों लायो आरो बिनि गेजेरजों बिथांनि आरो बिथांजों लोगोसे गोबांथार माने दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिबानगिरिफोर दिनै बै समाव फ्राय 1987 निफ्राय जागायनानै बिथिं माने 96, 98 बेखिनि समायाव गोबांथार जोंनि मैखोम गोख्रों दैदेनगिरिफ्रा मुंख्लं जानो गोनां गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादों आरो बिथांमोननि जि खामानि मावनाय बिथांमोननि जि आदर्श बेखौ जों गोसोखांफिननानै दिनैनि जि फिरि जों एसे गावनि गोसो बोलो फोरानानै फैबाय थानाय समाव बर' हारिखौ दैदेनलांनायनि मोनसे असिलायै जोङो जानजि खाफ्रानानै आवगायबोबाय थानाय जादों मुंख्लं फोरदाना दैमारि बिथांनि जि खामानि मावनाय गोबां समाव लाइफ थ्रेटनिं मोनदोंब्लाबो बे गासै लाइफ थ्रेटनिंखौ बिथाङा खुनु गोसोआव लायालाबासिनो बा खाथिर खालामालाबासिनो जाथिखौ मोनसे दिशा होनो थाखाय खामानि मावनाय बे जे आदर्श जोंनि थाखाय खोब माने मोजां मोनसे आदर्श जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय होना गालांदों आरो बिथांनि बे जि आदर्श खामानि मावनाय बेखौनो लानानै दिनैबो आथिखालनि नैबे फिरिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रानो जा गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे आदर्शफोरखौनो लानानै बिथांमोननि आदर्शफोरखौनो लानानै खामानि मावबाय थानाय जादों आरो जों फोथायदों निस्सय बिथांनि बा बिथांजों लोगोसे जिखिनि जोंनि बर' माहारिनिफ्राय जायखारलांनाय जायखिनि मुंख्लंफोर दङ बिथांमोननि जि आदर्श बड'फानि जि मोनसे बर' हारिखौ प्रिथिबियाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि जि मोनसे सिमांमोन बे सिमांखौनो थांखिखौनो जाफुंहोनो थाखाय मोगथां महर होनो थाखाय बे मुंख्लं फोरदाना दैमारि बिथांमोना अहरह जुजिदों नांथाबदों जाथिखौ मोनसे मोजां दिशा होनो थाखाय आवगायदोंमोन आरो बे आवगायलांनायाव बिथांमोननि जि साहस जि आदर्शफोर बे आदर्शफोरा जोंनि थाखाय हदाय मोनसे रे अफ हप आरो मोनसे आरेव बायदियै जोंनो लामा दिन्थिनाय खौ जोङो मोनदों दा बेखाय दिनैनि नैबे बुब्लियाव
बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय गसाइनिसिम आर'ज खालामदों जाहाथे बिथांनि सोरगोआरि जिउमाया आलो गोजोनै थानो हाथों आरो न'खरनि बिसि बिथांहा दङमोन फिसाजो सासे बिथाङा थालांदों बे फिसाजोआबो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो थुनलाइ नेहाथारि बिबानाव दङ जोंनिनो फेल' कलिग आरो लोगोसेनो बाय बाहागि साफ्रोमनिसिमबो गोसो सिंनिफ्राय जों कन्डलेन्स जासिदों दिनैनि बे साननि गेजेरजों खोब माने बैसागु फोरबोनि रंजानाय मोनसे बोथोर बिनि गेजेरावब्लाबो जोङो नैबे दुखुनि सानखौ जोङो फालिदों आरो बिनि गेजेरजों जोङो आथिखालनि जिखिनि फिरि जोङो जानजि खाफ्रादों बिथांनि आदर्शखौ लानानै जोङो आवगायलांनो थाखाय